सिगां जोङो बेखौ मा होनो मिथिबाय थाव गुमा होननानै बुङो माइ बारियाव मोननायखौ ना मारै होनोमोनलाय गुमा गोथाव नोंसोरनिया गुमा गोथाव होनो स' गाइस दिनै आरो सानथाम ना दिनैसो सानथाम जाबाय माइ हानो थांगासिनो दाखालबानिफ्राय जा गुमा मोननानै फैबाय थायो ओमफ्राय ना दिनै लाबोगोन लाबा गुमा लाबोगोन बथलखौ लानो नागिरदां अ गुमा बथलखौ लायाखैनो लाना फै थां गुमा लाग्राया नामा ए बेसामा गुमा हमनो रोंखायो मानसियाबो ना दा सानफ्रामबो मोनजागासिनो आङो दा माइ हानो थांदों सानथाम जागोन दिनैजों ओमफ्राय बोथोरा होनदोंमोन ना दाखालबावै 21 सोलिदोंमोन ना दिनै 19निफ्राय स्टार्ट खालामदों गोजांनाय दिनैनिफ्राय बारा अभार जाबाय दा टाइम 8टा जाबाय 8टायाव माइ हानो थाङो बिसोरो सानफ्रामबो 8टा जाबाय दा खैटानिफ्राय हाहैनाय जागोनथाय दा थांनायासो खिन्थु 8टायाव थांदों ओमफ्राय हाजिराया माइ हानायनि हाजिराया हिन्जावफोरना 250 नामाथाय माइ गायनायावबो माइ हानायावबो ओमफ्राय दा बारियाखैनो जानो हागौ लास्ट टाइमाव बारनो हानाय माने जोबां समाव मानसि मोना जायोना माबे हा माब' दा गेरेन्टि गैया थांगोन ना थाङा स्लिपखौ लांफानो नामा स्लिप माना नांब्रें जाना दं स' गाइस दिनै न'आव रावबो गैयानो होनजायो माइराङाबो माइ हानो थांदों बेनिफ्राय आं दिनै वालाव माबा फट' फ्रेम लागायनांगौ स' बेनिखायनो ड्रिल मेचिन लाबोनांगौ गुमै मोननाव दं थाखाय बे गुमैया गोदान लाबोदों गामियावनो माने बेयाव सफ्लंनांगौ वालखौ बेनिफ्राय गाजोल दोनो थाखाय आं बेखौ फ्रेम दोनो थाखाय आं गाजोल माबाखौ लायग्रोनोसै ड्रिल मेचिनखौ लायग्रोनोसै Itu lusuh যায় কেতিয়াবা নাজানেও না তাৰপিছত এইটো খুলি কিনে পকাই ল'লে হ'ল এতিয়া মই পকাইছে না So guys मेजारमेन्टखौ कमप्लिट लाखाजोबनाय जाबाय खालि सुफ्लंनानै लांसिगौ आं दा जायाखै जासिगोन बे लिंटारावनो गोलैखानायखौ मा पुरा हाबानो सै गाइस दिवालियाथ' दा फैगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोननो मोनसे अफार लाना फैदों फार्स्टआव नोंथांमोना बे रमिनो बेलेन्सखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय जेब्लानो बेयाव डाउनलड खालामगोन ना अब्ला बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हागोन बेनिफ्राय नों दिवालिनि अफारखौ नायना लाबानो जाबाय दा 12 तारिखनि गेजेराव जुदि नोङो बेयाव रिसार्ज खालामोबाथाय 3240 टाका जुदि नोंनि लेभेल 1 निफ्राय लेभेल 7 सिम थायोबाथाय बेनिफ्राय लेभेल 8 निफ्राय 15 निफ्राय 20 थायोबाथाय 360 गाहाम मोननो हागोन बेयावनो होखाजोबना दोनखादों स' दा आं नोंथांमोननो मोनसे गेम गेलेना देखायग्रोनोसै फार्स्टआवनो नोंथांमोना क्रेश गेमखौथ' खोनाखादोंनो बेयाव आङो 200 टाका होनानै होदों सेकेन्ड टाइमाव आङो 1000 होनानै होगोन फार्स्टआव आं 200 टाका लागायदों फार्स्ट गेमाव नायना लाबानो जाबाय बेखौ आं केस आउट खालामना लागोन थाबनो बे बेरा क्रेश जायासायावनो अके आं खालामदोनसै अके खालामबाय बेयाव 200 टाका होनानै 194 रुपिस मोनदों आं एबार आं 1000 रुपिस होनानै होखादोंसै खेबसेनो स' नायनोसै एबार मा जायो फ्लाइटआ बिरा सायावनो आं केस आउट खालामना लानांगोन नोंथांमोनाथ' मिथिखायो बे गेमखौ बोरै स' र' थाबनो बानायथारनांगोन एबार खेबसेयाव नङाबा अके 780 टाका मोनबाय आङो थाबनो खालामदों उइद्र'लाबो जोबोर इजि नोंनो जेसेबांखिनि नांगौ UPI जोंबो नों उइद्र' खालामनो हागोन आङो डिसक्रिपसनाव होनानै होगोन दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय स' फाइनालि गाइस दसे थानानै आङो बानायना हामारबाय बेखौ दा नै बै जे मोनसे होबावगोन सानदों आङो बेखौ होला आरोना बे इसोरनि फट'फोरखौ बेयाव दोननो मोना रुमाव दोननाङानो होन्दोंना गोबां मानसिफ्रानो बेजाय होगोन सानदोंमोन आं ओमफ्राय आरो बेनिफ्राय आरो बे मोनसे फैबावगोन आरोना दा बे मोनथामल' नालाय बिदि होना दोनबाय ओमफ्राय बै दागोआ दाखालि ब्लेक टिप लागायनायनिया बेखौ देनां लासैनो हुगा दोनसै बेयाव दाखालि घराइनि लाना फैदोंमोन ओमफ्राय जोंनि फट' दं बेयाव ओमफ्राय सिलभार प्ले बाटन 100K साबसक्राइबार कमप्लिट जानायनि बोरो नुला माथो खोमसि नामा एक्सट्रा इउटुबार आरो दासिमहालागै सोरबाफोर आंनि बे चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय आगोलनि चेनेलनि सिलभार प्ले बाटना मोनसेमोन आरो चेनेल मोनसेनि दा नै बे सोलिबाय थानाय ब्लग चेनेलनि सिलभार प्ले बाटन मोनगोन ना 100K जाबाथाय अब्ला बेखौबो मोनसे डिजाइननि लागायना दोनगोन र'
बेनिखायनो थाब साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय बे चेनेलखौ सिलभार प्ले बोथोर लाबोबावथारनांगौ आरो मोनसेबाव माने मोननै जागोन आरो होनबाथाय आंना स' गाइस नै बेदर 60 थाखानिल' एसे 250 ग्रामल' 12तानि ओंखाम जानो थाखाय दा ओंखाम उखैदोंना दसे जागोन. दरसे नों गुमा लाबोदोंमोन ना फैलाय. हा बे दा माइ हानानै सामफ्राम गुमा लाबोबाय थायो बोरै गुमाया ओइ बोरै गुमा बाथोन नै थाव गुमा गोथाव दा गोथां गुमा गोथाव होनो आइयासो मिन्थिगोन जोङो बेखौ मा होनो मिन्थिबाय थाव गुमा होननानै बुङो माइ बारियाव मोननायखौ ना मारै होनोमोनलाय गुमा गोथाव नोंसोरनिया गुमा गोथाव होनो जों गुमा गोथावसो ए जों थाव हा माबे हा न' मादै नै थां होनबा न' मायो राजा बरानि बेदर ददन ना बिलाइ ददन होनो रोंबाय दा ओंखाम उखैदों एसे ओमफ्राय बेखौ दरसे मोनजाबाबो जायो आरो जेनेबा ओंखाम खहाबनो थाखाय सानजौफुनि ओइ नोंथां मारै नोंथां स' गाइस दायो जों दगमकायाव फैदों बेनिफ्राय मानो फैदों आं नोंथांमोननो बुंनानै लिखादोंसै माने मुलि लानो फैदों जों बेयाव दगमकायाव जोंनि लाङिनिफ्राय 6-7 किल'मिटारसो गोजान जागोन दा सानै फैदों जों बाइकजों ओमफ्राय हेलमेट लाना दं आङो गानथ'वाखै भिडिअ बानायनो थाखाय हेलमेटखौ दोनथ'दों दसे ओमफ्राय बेसेबां गोबाव जागोनथाय मुलियाथ' दाखालि बावैनो लांफैखादोंमोन ओमफ्राय माने मोनसे मुलि मोनाखैमोन दा बेखौ लानानै फैदोंसै दाखालि दिनैसो मोनगोन होनदों बेनिखायनो दिनै फैबाय जों आरो दाखालिबो खेबसे फैखांबाय फैनायालाय थेवब्लाबो माने मोनाखैमोन नालाय दिनै आरो फैफिनबाय आरो रिटार्न दा नायदोंसै बेसेबांखिनि गोबाव जायो सानाबो दासो 2टासो जादों दा लामाया बिराद खालि मानोना बियो गोदान रडसो बे जाय गारि हेगारथ'वाखैनो एसे आगोलाव खामानि सोलिगासिनो साननैसोनि उनाव कमप्लिट जाबाथाय बेजायसो फैसिगोन आरो दा जोंना So guys, बेयो 1200नि मुलि बे माबायावनो 1200 बे टेमा मोनसे फिसायानो बिसोरनियाव बिसोर दा गावखौबो सेक बानायबा गावनियावबो दं नालाय हा गावनियावबो सेक बानायबा सबनिबो थाखायो बेमारालाय बेमारा सबनियावबो थायो नों सेकआप बानायबाथाय माने फैसा गारनायनि लाइन खामाथो So guys, दा जोङो बेयाव एसे फट' लादोंमोन खिन्थु ओरैबायदि गोसोम जायोना माने फट'आ क्लियार फैया ओमफ्राय ओरैबायदि गोसोम नुगोन आंखौ दा एसे सानदो फैनांगोन सानैबो साफायबायमोन बेयावनो दा बेखौ थामनेलावला होदोनोसै आङो ओमफ्राय उपाय गैया गुफुर नुगोन सानदोंमोन खिन्थु जाया मालायफ्रा माबायदि साफायोथाय दा जोङो फट'खौ लायाना बुस्थुआ नों लाफेरो जादो आंनि मबाइलानो फट' ओमफ्राय बेना भाइजार गैबावासो बेयो नै आंनि बायदि भाइजार गैबावा ओमफ्राय दा थांबाय थानोसै मा उपाय दा बिअसि खाथियाव दङ जोङो बेयाव माने थाव सोलांजोनसै बाइकआव नों बमा बेरायनो हायो बेसांनि मा माबायगोन नों आलु बमा बेरायनो हायो आरो नों गिगोन नोंनि हाथाया बुरजा खारखो बाय दे बेराय दे ओइ मालायनि बेराया बायलांजोबगोन माथो थोद देरसिगोन बेरबाय आइयाव So guys, दायो भिडिअआ जोब्बाय सोरबा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो खालामना होबानो जाबाय दा रिमझिमदों आं दे तुम दोनसै ना दे बाय दे बाय रिमझिमा बाय दे तुम मोनबायलै जों तुम सेस